दिनै जेनाखि 14 नं चिरां दुवार ब्लकनि सिङाव थानाय प्राइमारिफोरखौ लानानै फैबाय थानाय जेनाखि बिटिसि बिसायख'थि बिनि प्रिपारेसननि सोमोन्दै सावरायनाय जादों आरो बेवहाय बोरैहाय रायजोफोरनि गेजेराव थांनांगौ आरो रायजोफोरखौ लानानै बोरैहाय जोंनि ओनसोलखौ डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनांगौ बिनि सोमोन्दै गुवारै सावरायनाय जादों आरो फैबाय थानाय इलेक्सनाव जिहेतु थांनाय इलेक्सनफ्रावबो देरहाबाय थाखादों चिरां दुवार जेनाखि कनस्टिटुएन्सि बेथ' मेटारानो नंखाया देरहाबाय थाखायो सिगांनि रिजाल्टफोरखौ नायोबाबो दा बाहाय खोब सिन्था खालामनांगौनि खोथा गैया आरो बेवहाय बोरैहाय जोङो बांसिनै मार्जिन लानानै देरहानो हायो बिनि थाखायसो सिन्था सरसाखौ खालामलायबाय थानाय जादों आरो सारा बिटिसिआव बेरायनानै दिनै नुदों प्रमद बर' सारनि जेनाखि दैदेननाय सरकार बे सरकारखौनो बयबो लुगैफिनदों आरो बे सरकारानो फिन खनसेबाव फैफिननांगौ होननानै बयनिबो खुगा खुगा जोङो खोनानो मोन्दों आरो जोङो बिटिसि ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव जुदि जोङो सान्थि आरो डेभेलपमेन्टखौ जोङो लाखिबाय थानांगौबा जौगाथायखौ जुदि जोङो लांबाय थानांगौबा प्रमद बर' सरकारनि फैनाया जोबोद गोनांथार। नोंथाङा सासे इयुथनि दैदेनगिरि हिसाबै नैबे 14 हिसाबै माबायदि जानांगौ? दिनै इयुथ होननानै बुङोबा 14 हिसाबैल' आङो बुंनो थाङा दिनै जुदि अभारअल नायोबा जोंनि इयुथनि जेनाखि अनजिमा इन्डियायावनो हायेस्ट आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलावबो इयुथनि अनजिमायानो हायेस्ट आरो नैबे फैबाय थानाय इलेक्सनाव जेनाखि इयुथनि रल बियो जोबोद गोगोम जागोन आरो नैबे 14 चिरां दुवाराबो बिनिफ्राय आलादा जानाय नङा।